पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि फिननाय महरै भारतआ दिनै एबा बुधबारखालि पाकिस्तान आरो पाकिस्तानजों आवग्रिजानाय काश्मीराव पीओके उदखारि थावनिफोरखौ नोजोर होनानै अख्रां गाग्लोबदों। भारतारि रौनिया हान्जाया मोनगु उदखारि बादाफोर लन्चपेड आरो फोरोंथाय सुबिदाफोरखौ नोजोर होनानै गाग्लोबनायाव सा 60 उदखारिफोरखौ फोजोबस्रांदों होनना मिथिनो मोननाय जादों। अपारेशन सिन्दुरनि उनाव गासै हादराव सांग्रांथि फोसावदों। बे समाव थासारिखौ नोजोर होनानै हादरनि गुबुन गुबुन बाहागोफोराव मोन 11 बिरखं गाथोनफोराव मावफुंनायखौ दोनथ'नाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों आरो गोबां एयारलाइन्सफोरा गोबां बिरखंफोरखौ बन्द खालामथ'नाय जादोंमोन एबा लेट जानानै बिरखंफोरखौ हगारनाय जादोंमोन। एयार इन्डियाया मोन 9 सहरफोराव सानजौफुनि 2 रिंगासिम गासैबो बिरखंफोरखौ केन्सेल खालामदोंमोन। थासारिखौ नोजोर होनानै सीमा ओनसोलफोरनि बिरखं गाथोनफोरखौ बांसिनै गोख्रों बन्द खालामनाय जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जेरै अमृतसर, पाठानकोट आरो जधपुरनि बिरखं गाथोनफोरखौ गोख्रों बन्द खालामनाय जादों। दावबायारिफोरखौ बिरखं गाथोननि थाखाय न'निफ्राय ओंखारलांनायनि सिगां गावसोरनि बिरखंफोरनि थासारिखौ नायग्रोमनो बोसोन होनाय जादों। मावख'आरि बिफाना मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बीएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। एचएस आरो एचएसएलसी उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय बीएसएस डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, बीएसएस डिप्ल'मा इन EEG and EMG टेक्नोलॉजी, BSS डिप्ल'मा इन क्रिटिकल केयर मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल वेस्ट मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एंड प्रिवेंशन, BSS डिप्ल'मा इन फर्स्ट एड एंड पेशेंट केयर, BSS डिप्ल'मा इन फिजिकल असिस्टेंट, BSS डिप्ल'मा इन ECG टेक्नीशियन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल एडमिनिस्ट्रेशन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल स्टरलाइजेशन टेक्नीशियन असिस्टेंट, सर्टिफिकेट इन डाइटिशियन, सर्टिफिकेट इन ओल्ड एज केयर, सर्टिफिकेट हॉस्पिटल हाउसकीपिंग, लैब असिस्टेंट, फार्मेसी असिस्टेंट, सर्टिफिकेट इन इमरजेंसी मेडिकल सर्विस, सर्टिफिकेट इन पुलमोनारी फंक्शन टेस्ट एबा PFT टेक्नीशियन, सर्टिफिकेट इन अवेयरनेस ऑफ HIV/AIDS, सर्टिफिकेट इन एंटी मलेरिया ट्रेनिंग आरो लोगोसे ऑफिस मैनेजमेंट कोर्सेस, कंप्यूटर कोर्सेस आरो कम्युनिकेटिव एंड सफ्ट स्किल एजुकेशननि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बीएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।